नैबे थास' बारियाव थास' बिबार नागिरनोसै अमा बेदरजों जानो अमा गोरान अमा बेदरजों नै बेयाव बारसे दङ नै मोनगुलायबाय थास' बिबारा थास' बिफाङा जि दङ ओमफ्राय थास' बिबार गैया थास' बिबारानो बाराखै बारसेल' मोनदों आं नै बेवहायसो जि आराम ओंखारनानै दङ नै थास' बिबार जानोबा लोगोफोर थास'खौ सायनानै लाखाबाय आं एबार संनोसै अमायाबो माबाखाबाय संनोसैल' रेडि जाखाबाय आरो एबार संनोसै सिगां थास'खौ संग्रोगोन आरो ओमफ्राय बेदरखौ उनावसो संगोन थास' एवनो थाखाय आङो बेखौ लाबाय रबनानै सोलो जालायबाय बारा बुरजा नंखाया नालाय जोंहा मानसियाबो बारा गैखाया ओंखायनो सोलो जाबाय संख्रि हालदैखौ आङो एसे एवखांनायनि उनावसो होयो आरो दै होनानै गोदौलायबाय आं माखासे भिडिअ लाजोबनो हायाखै आरो रुइहांबाय थास'आ सोर गोथाव मोनो थास' बिबार अमा खोन्थाहरदो कमेन्ट खालामहरदो नै मैथाबो दंखायो न'आवनो होमबाबो जोङो मैथा होआ दिनैहाय लेबुसो होगोन एबार अमा एवनो थाखाय बेखौ रेडि लाखाबाय अमाखौ एवनोसै एबार आं थास'खौ सिगां संना दोनखादोंमोन ना ओमफ्राय बेखौ अमा एवनायावनो हरबाय आरो आङो नै लोगोफोर आंना थास' ओंख्रिया जाहांबाय एसेल' जाबाय रानजोब्बायना ओंखायनो एसे रानबाय बारा बुरजा जाग्रा गैया जोंहा साथामल'खा जाग्राया नै आंना फाइनालि ओंख्रिया जामारबाय एबार जानांसिगोन आं जानायनानै नायनोसै आं जानायखौ नोंसोरनो देखायनोसै आरो गोथाव जागोन ना जायाखै गोथावानो जादों बिराद अमा जानो हाखायो आरो आङो थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय